टुनटुलि सना माइनाव नोंखौ दिनै आङो बेलेग जायगायाव खाहैनोसै बेसांथ' थाइसे जायगायावनो थाबाय थानोलै न' बालायलाङो न' खमसो जेलाव जोबना दोननाय रखम मोनोना न' जाबाय लोंबाय थौ खाहैनोसै थौ आरामसे जिरायना थानो हागोन ओरैनोबाबो बे जायगाखिनियाव माथो बेसेबा मोनामसोदोंलै नुदों टुनटुला अमाबाबो खथ' बुजि मोनो बेलेग जायगायाव खागोन होननायखाय बेसेबा मिनिखारो बुजि मोनदों आं टुनटुलु बुजि मोनदों गुबुनफोरा बुजि मोनाबाबो आं बुजि मोनो नोंसोरनि रावफोरखौ होगोन दे होगोन दसे थानानै होगोन नोंनो आदारखौ दे नोङो दानिल'सो जाखांबायना एसेबां थाब थाब जाया नोंनिया उदैया बेरलांगोन टुनटुलु साबास टुनटुलु आंनि सना माइनाव नुदो कतक मालाय बाथ्रा मानियो अमाबाबो मानसिफोराबोसो मानिबावनाय नङा खोना जागोन दे बुंगासिनो उनाव खानानै यायै टुनटुलु आंनि सना माइनाव आंनि टुनटुलुआ गुबुन जायगायाव आरामसे थानो मोनसिगोन बे जायगा खिनियाव बेसेबा मोनामखायो खि मोनामसोयो थेंक इउ टुनटुलु थेंक इउ आंनि सल'खौ नोङो मोजां होननायनि थाखाय आंनि टुनटुलु सनाया आंखौ बेसेबा बाख्नायखायो जा किउटखा नोंथांमोना आंनि टुनटुलुखौ जाय अननो ओंखारो लाइक कमेन्ट खालाय दे नो आब' बेबारि बिस्कुटा बेसे होनदोंमोन लायो 20 रां आब' हर नै बिबारि आब'आ मैगं फाननो लांदोंमोन नामा औ लांदोंमोन र' बाबु ओमफ्राय थांजोबनायबा थांजोबनानै दे मुथासे फैफिनदों दे जेबो नङा दे बे मुथासेखौ दायो संना जाबानो जाबाय औ दे होनबा थांसै आङो दे थां आब' थां बिबारि आब'मोनखौ नुबा गोसोखौनो बोरैबा मोनलायोलै आङो सम सानखांलायोलै आङो बिबारिमोननिफ्राय फैसा लाया होननानै थेवब्लाबो आरो लायो आरो लानांगौ जायो लायाबा आरो आफाजों होजागोन दुम्मा थाइगिर फिथाइ सिरिनाय दानिया सगाव मुलि लायनो थांसै आंबो आरो मेथाइखौसो लाग्रोबाय नै मोनासिगोनानो माथो दा सगाव थांनाय मानि फैनाय मानि एसे खोमसि जागोन माथो नङाबा फनखौनो खेबसे खालायनि र' हेलौ मा खालायदों बाबुआलाय मोजाङै नायदोंना बाबुखौ दे मोजाङै जिफोरखौ फिन्ना होदे फाननो हाजोबदो मुथासेल' फैफिनदो आंथ' थांजोबनाय नङा सानदोंमोन दे होनबा लाखिनोसै आंना एसे गोबाव जागोन दे आं दासो सगाव थांनो नागिरदों दे जागोन दे मेथाइया पेकेटसे लाबाय दे दा सगनिफ्राय आटा मोनबा आटा लाबोगोन दे 1/2 किल'सो दे बाबुखौ मोजाङै नाय दे आरो दै गांदों होनबा गुसुखौबो होनाङा दे फुदुंना हो दै गुदुंसो हो दे दासो मोजां मोनबायना स्रांनो टुनटुलि सना माइनाव आं मिन्थिखादोंमोन टुनटुलु नोंदि मोजां स्रां मोनगोन होननानै दसे थाना नोंनि जानाय खाजाखौ लाबोना होफैगोन दे आङो नोङो जेबो सिन्था खालामनाङा ना सा लोंनो टुनटुलु सा लोंनो ना सा लोंनो टुनटुला मा
मोजां मोनखायो साहा लोंनो आरोथ' गाइखेरनि साहा बा मार मोजां मोनखायो लाल साहाखौसो बारा लोंनो नागिरा बेलाय नंगौना नंगौ हा नोङो लाल साहाखौ लोंनो नागिरा ना टुनटुलु नों थाथ' दे आं न'आव थांसै सिख्ला जाबायना आंनि टुनटुलुआ आंनि सनाया हाबा जानो जासिगोन टुनटुलु सना दे थाथ' दे आं थांसै आंखौ मा थान खिनोबो ओंखारदों दे टुनटुलु बाय बाय टाटा नाइकेल हुस रायज्लायखांबाय आब'जों आब' रायज्लायखांबाय र' माबा आब' मैगङा थांजोबदोंनो माथ्र मुथासेल' थाङाखैनो नंगौ दे मोजाङानो जाबाय दे आं बेखौनो सानबाय थादोंमोन मैगङाबा बिग्रि थांगोन ना थाङा होननानै आंबो आरो आब' बेसेबा गिबायसो दङमोन ओमफ्राय मुलि लाबोनो होदोंना होआखै खिन्थाहरनांगोनलै खेबसे लाबोगोन दे बियो खिन्थाहराबो लाबोखागोन आरो आं खिन्थाहरखादों दिनै मुलि मोनजायाबा आं थैगोनसो खोना जाखादो खर'आ बिदि दाबुं बाबु हामा बिदि बुङो मानो थैलाबायनो आब'आ मुलि लाबोगोन ना मुलिखौ जानो मोनबानो हामसिगोन नोङो थाब फैनो हो आब'खौ आं हाला मोनथारबायलै थाब फैनो होदों दे फैखासिगोनबो मुलि लायनो थांदोंनो दा सगाव दासो थांदों माला मोनफैगोन होनबालाय गोबाव जागोन माथो गोबाव जाया दे बाबु दानो मोनफैगोन माबा दै गांदोंमोनलै आङो दै लोंगौमोन आङो र' होमबा लायनि र' आङो नोंसोर मागै जोदौआव दै गुदुं दङ दे आं फुदुंना दोनदोंमोन दै गुसु लाबोनाङा दे औ जागोन दे आब' सासेया मुलि गाख्रुबगासिनो माथो आब'आ मोनफैयाखैयानो माला मोनफैगोनथाय थाब मोनफैबाबो जासै आरो मानसियाबो बेसेबा गुदुंथार दै लुबाबो मोजाङानो जायाखै माथो लोमजानायानो ओरैनोबा माथो दै लुबानो मोजां जायो हे इसोर दै लुआ जेन थाबैनो मोजां जायो दे हेलाय फैबाय आब'आ मोनफैबाय मोनफैबाय आब' आं दहायनिफ्रायनो नेगासिनो औ मोनफैबाय दे जेनथेनै मा बाबुखौ नायाखै नामा आरो लाइमोन आब'आलाय दङ बाबुखौ नायगासिनो आब'आ मा लाबोदों आब' हेने नायनि नै नाय बिस्कुट आटा आलु दालि ओमफ्राय मुलै बेसेबांसो मोननाय आब' फैसाखौ 200 मोनदोंमोन ओमफ्राय 100 बायबाय माबा आब' बाबुआ ओंखामखौनो जाथाराखै आं रुटिखौनो बानायना हैनि र' थां बानायहै थां मनाखौ न'आव लांदो आं आथिं आखाइ सुनि र' लांनि र' मेंबाय थाबाय फैनाया एसे जिरायथ'नि र' फिसा नोंनि मुङालाय मा मुं गांजेमा गोसोम बर' ओमफ्राय आइ आफानि मुङालाय मा आइनि मुङा जाबाय बिलुन बर' ओमफ्राय आफानि मुङा जाबाय मिज्लौ बर' मायो नोंसा आइनि मुङा बिलुन औलै आब' बिलुन बर' बिलुन दे मोजाङानो दे ओमफ्राय फिसा नोंलाय मा खामानि मावनो रोंगौ आङो गासैबो खामानिखौनो मावनो रोंजोबगौ आयं माथ्र आङो माइरं जावनो रोङा ओमफ्राय माइ गायनो रोङा ओमफ्राय हिसान दानो रोङा बाखि गासैखौबो रोंजोबगौ आङो आयं माइ गायनोबो रोङा हिसान दानोबो रोङा रोङा आयं बेफोर खामानिखौ रोङाबाबो जेबो नङालै आयं सोलिलाङो बिदिनो ओमफ्राय ओंखाम ओंख्रिलाय संनो रोंगौ ना रोङा मोजाङै गोथावै रोंगौ हाय फाय टेस्टि संनो रोंगौ आं आब'
ओमफ्राय नोंलाय बेसांहालागैथ' फरायनायमोन? फरायनायालाय फरायसाबदोंमोन र' आब'। बेसांहालागैथ' फरायनायमोन? बा आब' आं 2 थाखोसिम फरायदों। बेखौनो आंखौ मानसिफोरा फराय होनना सानबाय थायो। जोंबायदि आङो 2 थाखोआलागै फरायदों। आङो ABCDबो रोंगौ फरायनो आब'। र' आङो फरायना खोनासंहोनि र'। A B C D H I J K L M N P I S U V W X Y Z I जायाखै नोंनिया गांजेमा गोसोम। आं नोंखौ मोजाङै फरायहोगोन दे। मायो? हे जायाखै? हे जादों खोमा माथो? बिदिनोमोन माथो? आङो फरायदोंमोनानो। जायाखै। आं नोंखौ मोजाङै फोरोंगोन दे। मोजाङै सिखायगोन नोंखौ। जामाराखै न'? खर'आ सासोदों आरो गिदिंदोंबो। बेनिखायनो आङो ABCDखौ दिनै मोजाङै फरायनो हायासै। नङाबा आङो खथ' मोजाङै रोंगौ। फिसा खर' सानाय मोनदोंबा मुलि जाना हो। आंनाव दङ दे खर' सानायनि मुलि। नांलायला दे आयं। आंनिया हामबाय खर'आ। हामनाय मोनबाय आङो। दसेनो हामबायबो। दे हामबायबालाय मोजाङानो जाबाय दे। थां आइ इसिंखौ दिन्थिहै थां। माबाफोर संनांगौबालाय संनोसै आरो। दा जेबो संनो नांथ'ला दे। दाय संबाबो जासिगोन। नंगौ। फै होनबा गांजेमा गोसोम। औ आब'। मुलिखौ जाबायना आयै? औ जाबाय दे फिसा।